लोगोफोर जोंहा संनाय खावनाय खालामनो नागिरदों माने साराया दुंबाय ओमफ्राय खुमब्रा दाउ संगोन आरो रेडि खालामनानै लाखाजोब्बाय बानलु पियाज सामब्राम गुफुर ओमफ्राय नाबो दं नाखौ दाहाय एवनोसै खुमब्राजों दाउजोंखौ संग्रोनोसै दानिया थाव होबाय थावा दुंबाय दानिया पियाज होनोसै पियाज होदो थाव हरसै थाव होबाय खुमब्रा दाउ खालामनाय नागिरदों गायखेर होफिनगोन बानलु सामब्राम गुफुर होखादो मोजां मोनसे आरो गोथां ओमफ्राय खुमब्राखौ होनो सामब्राम गुफुर बानलु खालामदों ना हाबसान जाबाय खुमब्रा हरदो खुमब्रा होदो लकेल दाउ दानिया संख्रि एसे हालदै एसे होनोसै संख्रि होबाय दानिया होबाय मोनजासिम खोबना दोनसै दै एसे होनोसै दुन्दिया लायनोसैहाय गंगार दुन्दिया लोगोफोर जोंना गंगार दुन्दियाया न'सिं सेरावनो दङ बारियावनो गंगार दुन्दिया नै लोगोफोर जोंना ओरै दंजोबो एकदम फोरलायाबो बागानाव बैसिम मानलाजोबनानै थायलाजोबो बाय दानिया मोनबाय नायनायसै हाथुन ओमफ्राय बेदर मस्ला बरिया जाबाय दे मोनबायानो एबार नायबावसै साराय 3 केजि जानाय आरो मासेयै साराया लामदोसो जों जाजेननायनि माने साथावबाय Kalau kan itu nanti betul. Nanti terus nanti betul apa? Nanti kata apa? Betul betul nanti. Tak, oke. Nanti kata. Ini sih orang. Kalau betul nih. Nanti, tanya lagi nanti. Mana? Masih sih, karena kemsi. Mana sih? Yang itu boleh. Mình chơi các sih sakit. Jangan pengen dia. Emang kena. Enggak baik. Alas video mama cùng dong. Mà đi Việt có sao đây nhỉ? Ăn này đưa mình này thằng chị mà chắc hết. Mà hai ông các đồng muốn hết. Cái này chắc là. Jangan baik tu. Cái đồng này. Đang thôi rồi, mình xem này. Đây. Đây लोगोफोर जोंहा दहाय आं खुमब्रा दाउ संनाया ओमफ्राय ना एवनाय जानोसै आरो ओमफ्राय आलासि फैदों आंनि फंबायनि हिन्जाव दे होमबा जानाय सुरु खालामसै जादो आंहा बाजैनि अननायाव दिनै गोथाव जानोसै सालाबो दङ आलासि फिसाबो दं माबा आं लागायनो सना लागायनो लागायनोसै दे गोथाव जाथार दे आनैनाव दे जा जाथार औ गोथावथार आनै संनाया गोथावथार दे जादो दे सना दे गोथावैनो औ दे जा दे बासिनानै जादो दे बेदराबो मोजां जानोसै आं सिगाङावनो बेदरसो जाग्रोबावनोसै नै बेदरसो होखाबाय आंहा
Giọt ra đâu bạn? Sao chứ? Người ta cứ ra đâu? Anh có rẻ Dạ. Chán đấy. 빈도. Không ăn được. Ủa sao rằng Ra đó các bạn đi được không được? Ra đó đi. Ra đó. Ủa, gì mà? Ra đó. Ra đó. lắm. Có bên mà. Đó đó. Cái đó rồi. Mày tới cái thỏ. Ăn như cái thằng này ạ. 나는 Ra cái bác ở đấy. 있잖아. 그냥 그러더니 Không giả bác. Không giả hay là không. Cái đó bạn. Phải lắm. Bố sao làm? Lệ. Năng lại. Bố sao Năng đấy? lại gì? Ăn rồi. Habis kamu jejak apa ya? Bisa lah. Baru dong. Kak. Ngaku pak. Kalau mungkin aku sadar enggak? Terus kenapa? Ada lu lah. Nyari sakit nama. Betul nak? 앉은 젠 바인 그래. 앉은 젠 바인. Nah, benar. Lu udah masak kan? Bisa dimakan.
गिदिर होदों मार देरहानोसै ओंखाम सोलानानै लागासिनो दाना 이제 오가래 내가 타라고. जानायाव बाहागो लाफैबाय थादों नों आनैजों इण्डियान जाजाखाबाय इण्डियान नार्सारि फरायनायानो जानायबाथाय आनैजों बाहागो लाफैबाय नोङो माबा सालायलायनाय खेबद बिब'आ नै मबाइलजों भिटामिना एसे बारा हाबसिगोन दिनै गथ'नि दसे लाबोनो थांनाय ए बि सि भिटामिन जाखांबायहाय जाबाय ओंख्रि जेनबाय बिमा फिसा 얘는 그냥 나간 거다. फैदों बांसिननिया उन्दैना गेलेसा गावनि गस्लाजों गेलेखौ गिलासनि गस्ला बिबारजों नोंनिजों एखे गस्ला गाननायजों गिलासनि बिबार खालारजों आरो जाखांबाय हनै बिमाया नाखौ जायासै जादों 안 먹었어?